थान्दा बथल हलियो गादो हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव गोसो गोरबोजों बरायनानै लाहरबाय आरो लोगोसेनो दिनैनि बे गोदान भिडिअआवबो नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव गोसो गोरबोजों बरायनानै लाहरबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ आरो जोंहाबो मोजाङैनो दं लोगोफोर आरो आसा खालामबावबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो नायखांनायनि उनाव लाइक कमेन्ट शेयार खालामनानै थांदो आरोना लोगोफोर ओमफ्राय जायफ्रा चेनेलाव गोदान अननानै प्लिज साबस्क्राइब बानायनानै थांदो आरो लोगोफोर ओमफ्राय नै आङो दिनै मोनायावसो इन्ट्र लानो मोनबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नायलांबाय थादो मा जायो आं मा देखायलांबाय थायो अब्ला नोंथांमोना नायहोलांबाय थादो गथ'फोरनि बिजि थुनो थांगासिनो आरोना जोङो लोगोफोर माबालदे जों बहा थांनो नागिरदों गोसोम नुयो आंनि मबाइलाव गोसोम नुयो 12টা বাজিলে কিন্তু 12টা हाय बिबार ले बाबा ने বাইক এখন নাই না এখন ই লৈ গলে এখন নাই যে বাইক আকৌ সাইকেলো চলাব নোৱাৰে ছোৱালীজনী এতিয়া বেমাৰ হৈছে বহুত কাহি আছে ৰাতি হলে উহাই ল'ব নোৱাৰে ৰাতি চব লাগিছে মোৰ নিচিনা হৈছে ৰাতি হলে গা ফোন কৰিছিল লাহেতে তন্তে কৰি দিবি আমাৰ 2টা বাজিলে মানে মই থব আহিম হ'ব দুই হৈ গলে না এতিয়াতো গৰম বতৰ ঠাণ্ডা বতৰ হলিও গা ধুই साइज नुखायनायलाय ने बेफोरखौ समायना नुदोंलै बाबा जों गामिनि माबाखौबो सिनारिखौबो बिफांखौबो नै जों गामिनिखौबो मोजां नुबाय ये बहुत शांति पाइছে কিন্তু উহাই ল'ব নোৱাৰে ওৱা নাই কিন্তু কৈ আছে মই তুমি চাই আছো কোৱালনি सोरबा बन्द सोरबा खुलिदों जों गामिनि सेन्टार मोनबाय आरोना लोगोफोर एबार मोनसिगोन होंगो दोंगो फिसाफोरनि गाबनायजों माने बिजि थुजानायाव एसे डिस्टार्ब जानानै बिजि थुनायनि भिडिअखौ लानो हायासै आरोना लोगोफोर नै न'आव फैनानै जाना बोराया ट्रेक्टर फाहामबाय थादोंमोन दिनैथ' मंगलबार सालायनायनोबो हाया बिनिखायनो माने लटारखौल' फिदिंनानै नायदों आरो स्केना लावनानै दङमोननो बेखौ बानायदोंमोन ओमफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअआव आं बेखिनिखौनो शेयार खालामनो हाबाय लोगोफोर बाय बाय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनलायगोन